मोनसे समाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि जानाय समाव सिगांनि सरकारखौ गोबां खुथार खुथार खावलायदोंमोन बर' थुनलाइ आफादनि मावख'खौ लुफुंनो थाखाय, नाथाय फेलें खालामदोंमोन सिगांनि सरकारा। खुलुमबाय, स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारिनाव सोंलु खालामदोंमोन खौरांगिरिया, जे सोंलु खालामदोंमोन जे बे समाव बर' थुनलाइ आफादा राजखान्थिजों दैदेनजायो एबा आथिखालनि सोरखार इउपिपिएल राजखान्थि हान्जाजों दैदेनजायो होननानै अजद खालामदोंमोन बा आरो बे अजदनि सायाव फिननाय होदों नीलकान्त गयारि बिथाङा। बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों दि सोरबा सोरबा खामानि मावोब्लासो एबा जायखिजाया हाबाखौ जुदि मोजाङै मावोब्लासो नोजोराव गोग्लैयो आरो बेनो बे बाथ्रा बुंनाय एबा अजद होनायफोरा जेबो ओंथि गैया होननानै बाथ्रा बुंथिदों, जे बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाजों एबा बिथांमोनजों थानानै खामानि मावोब्लानो जे राजखान्थि हान्जाजों दैदेनजागोन बे नङा होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारि बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे मोनसे समाव जेब्ला आङो अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि जानानै दंमोन, बै समाव हाजार बार खुथार खुथार खावलायदोंमोन सिगांनि सरकाराव एबा बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ खुथार खुथार खावलायदों, बिथांमोननाव थांनानै आथिं हमहैदोंमोन, नाथाय बिथांमोना हाबाखौ मावाखैमोन एबा बर' थुनलाइ आफादनि अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जे मावख', बे मावखुलिखौ बिथांमोना लुना होआखैमोन। अब्ला बै समाव बिथांमोनाव थांनायखौ जोंखौ बुंगौमोन नामा जे जोङो राजखान्थि हान्जाजों दैदेनजानाय होननानै गोख्रों सोंथि खालामदों बिथां नीलकान्त गयारि बिथाङा। बिथांमोना साननो हागौ जे आथिखालनि बर' थुनलाइ आफादा बिटिआरनिफ्रायनो इसेबां फैसा मोन्दों, माबोरै मोनखो? नाथाय आं दिनै सोंनो लुबैदों, नैबे दिनैनि बे 50 लाखखौ मोननो थाखाय जोङो गाहायै आं जेब्ला उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिमोन, आं नेहाथारिमोन, आं मिरुनि सासे बिबानगिरिमोन, बे समाव जोङो खुथार खुथार जोङो सोरनावबा थांनानै जों आथिं हमनो गोनां जादोंमोन, नाथाय बिथांमोना जोंनो होआखै। दिनै बै समाव जोङो थांनायखौबो बिथांमोना बुंगोन नामा जे बै समाव राजखान्थिगिरिफोरनाव मानो फैदों होननानै? बेखायनो जोंनि गोसोआव जोंहा बिथांमोन जिखि बुङा जों गाज्रि मोना। बिथां नीलकान्त गयारि बिथाङा गोख्रों आरो गोरा रावजों बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव बर' हारिनि थाखाय बे समाव गोबां खामानि मावदों आरो बर' हारिनि जाखिनि हाबाफोर मावदों, बे हाबाफोर मावनायखौ बिथांमोना फैनानै सोंफैदों, फैनानै सुलाद लाफैदों जोङो जे मा बर' हारिनि थाखाय बा बर' थुनलाइनि थाखाय मा मा हाबा मावदों, बे हाबा मावनायखौ बिथांमोना फैनानै नायफैथों। नाथाय ओरैनो नङा फाङा जानला मानला बाथ्रा बुंबाय थानाय, बे बाथ्रा बुंबाय थानाया जेबो ओंथि गैया होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारि बिथाङा। बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव बर' थुनलाइनि खामानि मावनायखौ नोजोर बोनानै बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि खाथियाव जोङो जेब्ला थांदोंमोन, बै समाव बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंदोंमोन जे बर' थुनलाइनि थाखाय बे समाव मावखुलि लुनांगोन, मा मावखुलि लुनायनि हाबाफारिखौ लागोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। आरो जेरै बाथ्रा बुंदों, थिग बेबायदिनो बे समाव मावखुलि लुनो थाखाय बिटिआर सरकारा 50 लाखै रां होदों आरो बे रां होनाया जोबोदनो मोनसे बाख्नायजाथाव होननानै बाथ्रा बुंथिदों नीलकान्त गयारिया। आरो बिथाङा बाथ्राखौ बुंथिदों जे मोनसे समाव जे बर' थुनलाइ आफादनि जे मावखुलि लुनो थाखाय बै समनि सरकारखौ गोबां बार खावलायदोंमोन, गोबां बार खावलायसेयावबो बिथांमोना मावफुंनानै होआखैमोन जे जिल्लानि मावखुलि लुनायनि थाखाय बिथांमोना राङारि अनसुंथाइखौ। आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाया बर' थुनलाइ आफादनि जे मावखुलि लुना होयोब्लानो जे बे समाव राजखान्थि हान्जाजों दैदेनजानाय बा दैदेनजायो बे नङा। बे समाव जाय बिथांमोना बेफोरबायदि बाथ्रा बुंदों, बै बाथ्रा बुंनाय बिथांमोना फैनानै बर' थुनलाइ आफादजों सावरायफैदों आरो बिथांमोना फैनानै नायफैदों जे बर' थुनलाइ आफादा बे समाव मा मा हाबा मावगासिनो दं आरो मा मा मावलांगोन, बेनि सायाव बिथांमोना फैनानै सुलाद लाफैथों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारि बिथाङा। आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे सिगांनि सानाव जों बारे बारे खावलायदोंमोन, आथिं हमैदोंमोन बिपिएफ राजखान्थि हान्जानाव, नाथाय बिथांमोना हाबा मावनानै होआखैमोन बा एबा बर' थुनलाइ आफादनि जे गुबुन गुबुन जिल्लानि मावखुलिखौ लुनानै होआखैमोन होननानै गोख्रों अजद खालामदों बिथां नीलकान्त गयारि बिथाङा। मानसिफ्रा जेब्ला खामानि मावो, खामानि मावब्लासो सोंखारि जायो। खामानि मावाबाथ' सोंखारिबो जाया आरो बेखौ नुवाबो। आथिखालनि बर' थुनलाइ आफादा सोरबाया बुंब्लानो जोङो राजखान्थिजों जोङो थांनाय जाया। दिनै जोङो जि खामानि मावबाय थादों, जोंनि हारिनि, जोंनि बिजोंनि बाथ्रा, जोंनि रावनि बाथ्रा, जोंनि हारिनि थांनाय थैनाय, बिनि थाखाय जों मा खामानि मावदों, बिथांमोना हाबनानै जोंजों रायज्लायथों, बिथांमोना जोंनाव सोंथों। नाथाय आं खावलायगोन बिथांमोनखौ, बिथांमोना मिथिया हसिया बर' थुनलाइ आफादखौ जुदि सोंखारियोब्ला आं सानो बेयो बारा थिग जानाय नङा होननानै आं सानो। आं बिथांमोनखौ सोंखारिया, मानोना बिथांमोना साननो हागौ जे आथिखालनि बर' थुनलाइ आफादा बिटिआरनिफ्रायनो इसिबां फैसा मोन्दों, माबोरै मोनखो? नाथाय आं दिनै सोंनो लुबैदों, नैबे दिनैनि बे 50 लाखखौ मोननो थाखाय जोङो गाहायै, आं जेब्ला उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिमोन, आं नेहाथारिमोन, आं मिरुनि सासे बिबानगिरिमोन, बे समाव जोङो खुथार खुथार जोङो सोरनावबा थांनानै जों आथिं हमनो गोनां जादोंमोन। नाथाय बिथांमोना जोंनो होआखै। दिनै बै समाव जोङो थांनायखौबो बिथांमोना बुंगोन नामा जे बै समाव राजखान्थिगिरिफोरनाव मानो फैदों होननानै? बेखायनो जोंनि गोसोआव जोंहा बिथांमोन जिखि बुङा जों गाज्रि मोना। बिथांमोना जोंनिनो मानसि। बिथांमोना बायदिसिना साननानै बुंदों जानांगौ। बेखौ जोङो जेबो फाजाया आरो बिथांमोनखौ जों खावलायगोन, जेब्लानाखि बे न'खौ बेखेवगोन, बयखौबो लेंगोन जोङो। जों बयखौबो लेंनानै जों बे न'खौ बेखेवगोन। बेवहाय जोंहा राजखान्थिनि जेबो फाराग गैया। मानसिफ्रा जेब्ला खामानि मावो, खामानि मावब्लासो सोंखारि जायो। खामानि मावाबाथ' सोंखारिबो जाया आरो बेखौ नुवाबो। आथिखालनि बर' थुनलाइ आफादा सोरबाया बुंब्लानो जोङो राजखान्थिजों जोङो थांनाय जाया। दिनै जोङो जि खामानि मावबाय थादों, जोंनि हारिनि, जोंनि बिजोंनि बाथ्रा, जोंनि रावनि बाथ्रा, जोंनि हारिनि थांनाय थैनाय, बिनि थाखाय जों मा खामानि मावदों, बिथांमोना हाबनानै जोंजों रायज्लायथों, बिथांमोना जोंनाव सोंथों। नाथाय आं खावलायगोन बिथांमोनखौ, बिथांमोना मिथिया हसिया बर' थुनलाइ आफादखौ जुदि सोंखारियोब्ला आं सानो बेयो बारा थिग जानाय नङा होननानै आं सानो। आं बिथांमोनखौ सोंखारिया, मानोना बिथांमोना साननो हागौ जे आथिखालनि बर' थुनलाइ आफादा बिटिआरनिफ्रायनो इसिबां फैसा मोन्दों, माबोरै मोनखो? नाथाय आं दिनै सोंनो लुबैदों, नैबे दिनैनि बे 50 लाखखौ मोननो थाखाय जोङो गाहायै, आं जेब्ला उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिमोन, आं नेहाथारिमोन, आं मिरुनि सासे बिबानगिरिमोन, बे समाव जोङो खुथार खुथार जोङो सोरनावबा थांनानै जों आथिं हमनो गोनां जादोंमोन। नाथाय बिथांमोना जोंनो होआखै। दिनै बै समाव जोङो थांनायखौबो बिथांमोना बुंगोन नामा जे बै समाव राजखान्थिगिरिफोरनाव मानो फैदों होननानै? बेखायनो जोंनि गोसोआव जोंहा बिथांमोन जिखि बुङा जों गाज्रि मोना। बिथांमोना जोंनिनो मानसि। बिथांमोना बायदिसिना साननानै बुंदों जानांगौ। बेखौ जोङो जेबो फाजाया आरो बिथांमोनखौ जों खावलायगोन, जेब्लानाखि बे न'खौ बेखेवगोन, बयखौबो लेंगोन जोङो। जों बयखौबो लेंनानै जों बे न'खौ बेखेवगोन। बेवहाय जोंहा राजखान्थिनि जेबो फाराग गैया।